गिबियावनो बड'लेण्ड निउसखौ आङो इउएन स्कुलनि जानानै गिबियाव बरायग्रोबाय। दा जोङो दिनै जोबोद रंजानाय मोनदों, मानो होनब्ला जोङो दिनै हरिसिंगा इउएन फरायसालिया दिनै जोंनि फरायसाफोरनि जि मोनसे दैदेननाय आरो गारजेनफोरनि जि मोनसे गोग्गो मोनसे नारसिननायनि गेजेरजों दिनै इउएन फरायसालियावहाय जोङो मोनसे फोरोंगिरि सानखौ जों गाजा गोमजायै खुंनो हादों। बेखौ आं सिगांग्रो बरायग्रोदों। मानो होनोब्ला दिनै बे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि जि फरायसाफोरा फोरोंगिरिफोरखौ जेरैबायदि मान होदों, बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसाफोराबो जाहाथे इयुनाव मोजां जायो। दिनै फोरोंगिरिखौ फरायसाफोरा जेरैबायदि मान होदों, जाहाथे जोंनि फोरोंगिरिफ्राबो इयुननि समावहाय दिनै बिथांमोननो जेसेबांखिनि होनांगौ बे होनायखौ जाहाथे जोंनि फोरोंगिरिफ्राबो आरो जोंबो बिथांमोननो होनो हायो। बेखौनो जों नोजोर लाखिनानै बिथांमोनखौ जोङो दिनै फोरोंगिरि साननि गेजेरजों बिथांमोनखौ जों गिबिसिनावहाय जोङो बोर सारस्रिदों। जाहाथे बिथांमोना दिनै फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनाय जेरैबायदि गाजा गोमजायै खुंदों आरो फोरोंगिरिखौ जेरैबायदि मान होदों, बे लेखायैनो जोंबो बिथांमोननो मोनसे गोग्गो आरो जों मोनसे कुवालिटि इडुकेसन जों होनो हायो। आं बेखौनो बिथांमोननो साबायखरखौ बावहरदों। आरो जों दिनै जोबोर बाख्नायनांगोन, दिनै इउएन फरायसालियाव दिनै हरिसिंगा बादियाव दिनै जों नायनायाव जों नुबोदों दिनै जोंनि सोरगिदिं माखासे इंराजि फरायसालिफोर दङ। दिनै इंराजि फरायसालिनि गेजेरावबो दिनै जोंनि इउएन फरायसालि जे प्राइभेट, बे प्राइभेटआबो दिनै जोंनि हरिसिंगा बिखायाव जेरैबायदि गाजा गोमजायै जोङो गावखौनो मोनसे इयुननि मुं, बड'फानि मुंखौ लानानै जेरैबायदि जों गोग्गानो हादों, फैबाय थानाय समफोराव जाहाथे जोङो बेखौहाय जों मोनसे गोजौ थासारियाव जों लांनो हायो। दिनै बेखौनो जोङो नोजोर होबोदों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोरावहाय दिनै जेरैबायदि जोङो खुंबोदों, बेनिफ्राय जों जाहाथे साबसिन खुंनो हायो नामा, बेखौ जों नोजोर लाखिदों। नाथाय जोंहा दुखुनांथावा बेसो, जोङो इउएन हिसाबै जोंनि हरिसिंगायावहाय जेरैबायदि बेनि इनफ्रास्ट्राकचारफोरा जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन, बेबायदि जायाखै। थेवब्लाबो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोरावहाय जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबि आरो जाय बिथांमोना दिनै बे फरायसालिखौहाय जि मोनसे थांखिजों गायसनदों, बे नोजोरखौ लाखिनानै फैबाय थानाय समफोरावहाय जाहाथे मोजां नोजोर नायनानै जाहाथे बिनि जि मोनसे डेभेलपमेन्टखौ जाहाथे मोजां खालामो। आं बेखौनो दिनै बेनि गेजेरजों बेखौनो खावलायबाय। बे समाव नुनो मोनदों जोंनि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आं सोंनो नागिरदों, जिहेथु सरकारि फरायसालि माखासे बर' मिडियामफोर दङ, बेफोरो माने एनरलमेन्ट गैयिनि थाखाय माखासे फरायसालिफोरा माने बायहां नाथायबा बेबायदि सरकारि नङै फरायसालियावबो जे सरकारा खाबु होनांगौ, बेखिनि खाबुखौ नोंथांमोननि फरायसालिया मोननो हादोंना? जोङो बेखौथ' जोङो मोनाखै होननानै बुंनांगोन। मानो होनोब्ला दिनै सरकारा जेरैबायदि जोङो मोननांगौ, दिनै बेबायदि खाबुखौ जों मोनाखै। नाथाय जोङो बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे सरकारा दिनै जोंनो जि हायो प्राइभेट स्कुल बर' मिडियाम हिसाबै फोथांना लाखिनायाव जेरैबायदि हहाय होनांगौ, बिथांमोनखौहाय जोङो खावलायदों। नाथाय जों बेखौ जों बुंनांगोन, जोंहा दाखालि बावैसो जोंहा इउपिपिएल सरकारनि जि मोनसे सरकार दैदेननाय, बे दैदेननायखौहाय जोङो मोनसे खावलायदोंमोन जे जोङो इउएन फरायसालियाव जोंहा मोनसे डेस्क बेन्च जि मोनसे क्राइसिस, बे क्राइसिसखौहाय जाहाथे दानि सोलिफुबाय थानाय जे सरकार, जाहाथे बेयो सुफुंना होयोबा मोजां जागौमोन होननाय बुंनाय लेखायै जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोंनो 10 जरा डेस्क बेन्च हरदों। जों बेखौहाय जोङो बाख्नायनांगोन, बिथाङा जोंनि बुंनाय लेखायै जोंनो होदों। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोरावहाय जोंनि जि मोनसे दाबि, जे जों बिथांनो जि मोनसे जोङो मेम'रेन्डामजों साबमिट खालामदों, बेबो जाहाथे फैबाय थानाय समफोरावहाय जोंहा सरकारनि दैदेननायावनो जाहाथे जाफुंलांगोन। आं बेखौहाय बिथांनिफ्राय मोनगोन होननानै आसा फारियो। फोरोंगिरि आरो फरायसा गोबां जेंनाजों भुगिनांना थानो गोनां जायो बिजाब मोननाय मोनैनि बेलायाव। जोङो इउएन हिसाबै जोङो बेयावहाय बिजाबनि बेलायावहाय जोङो बेबायदि जों भुगिनो गोनां जायाखै। मानो होनोब्ला जोंहा इउएनआहाय जोंहा एक्सट्रा मोनसे बर्ड दङ। दा बे बर्ड थानाय हिसाबै जोंहा जिहेतु इउएनआनो मोनसे गाव निजा भाबै जोंहा बिजाब दिहुनो, बे दिहुननायनि बेलायावहाय जों बेबायदि दासिम जोङो जेंना जेंसिजों जानो गोनां जायाखै। नंगौ, जोङो बिजाबनि जेंना जेंसिखौ जोङो नुबोदों, जायफ्रानोखि सरकारि स्कुलावहाय दङ, दा बिथांमोनासो बिजाबनि बेलायावहाय जों बे जेंना जेंसिखौ जोङो नुबोनायखौ मोनदों। नाथाय जों इउएन हिसाबै जों गावखौनो गोग्गाना बुंनो हायो, जिहेतु इउएनआनो मोनसे एक्सट्रा मोनसे बेड दंखायो, माने बुक माने पाब्लिकेसन बर्ड दङ जोंहा। दा बे लेखायै जोंहा बिजाबनि बेलायाव बेबायदि जोङो जेबो क्राइसिस जायाखै। बे समाव नुनो मोनदों सारा बिटिआर नाङै आरो असम नाङैनो इउएन एकाडेमिया मोनसे माने ग्रौ लाना फैदों, जे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव मैखोमै बिहोमा होबोनायखौ नुनो मोनदों। बे समाव इउएन एकाडेमि फरायसालिफोरा सरकारनि फारसे माबाफोर दाबि दङ नामा सरकारि खालामनाय बाबद?
निश्चय जोंहा बेयो जोंहा दाबि थाखागोन मानो होनोब्ला कारन जोङो बेखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैनो जों बे स्कुलखौ जिहेतु जोङो गायसननाय जादों दा बे लेखायै जोङो दाबिखौ जों दैखांदों जाहाथे दिनै जोङो जेसांखिनि जोङो बड'लेण्ड सोमावसारबोबाय जों मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जों बड'फानि मुंखौ जों लाबोनानै जिहेतु जों बे सोमावसारनायखौ जों खालामबोदों निश्चय जोंहा बिटिआर सरकारनिसिम बा आसाम सरकारनिसिम जोंहा बे मोनसे दाबि थागोन जे जोंनि इउएन जितु एकाडेमि बेखौ जाहाथे सोरखारि खालामो जों बेखौहाय जोंनिफ्राय दाबि बे अराय सम थाबाय थागोन। फोरोंगिरि सानजोंलाफोर लाखिनानै नोंथांमोननि फरायसा आरो फरायसानि दिथागिरि आरो बिगोमाफोरखौ मा खावलायगोन? आं नैबे समावहाय दिनै फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आरो जोंनि दिथागिरिफोरनिसिम बेखौल' खावलायगोन जे फैबाय थानाय समफोरावहाय जोङो फरायसालिया जिबायदि मोनसे सोलोंथाइनि सायाव जिबायदि जोङो थिरांथा लागोन जिबायदि थांखि लागोन बे मोनफ्रोमबो थांखिफोरखौ जाहाथे फोरोंगिरिफोरजों मदद खालामनानै जोंनि बिगोमाफोरा गावबा गावनि गथ'खौ मोजां खालामनाय आरो फरायसालि दैथायहरनायाव जाहाथे फोरोंगिरिनि बुंनाय बायदि जाहाथे मैखोम बाहागो लायो आं बेखौनो दिनै नैबे फोरोंगिरि साननि दिनावहाय आं बेखौनो माने बिथोन हरगोन होननानै आं खावलायबाय। रिजाल्टनि बेलायावथ' जोङो बुंनांगोन जोंहा थांनाय बोसोरावबो जोङो इउएन हिसाबै जोंहा नैबे हरिसिंगा ओनसोलावनो बयनिख्रुइबो टपार जों बेखौ जों लाखिनो हादों जोंनिफ्रायनो 75% हाइस्ट जों लाखिनो हादों आरो देग्लायबो जों आसा खालामदों जोंनिफ्रायबो बेबायदिनो माने 100% रिजाल्टखौ जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो। दासिम नोंथांमोननि फरायसालियाव साबेसे स्टुडेन्ट एनरलमेन्टआ बेसेबां? दासिम जोंनि फरायसालियाव एनरलमेन्टआ गासै नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 10 जों 135 दङ आरो स्टाफ हिसाबै जोंहा गासै 18 जन दं। स्टाफा जोंहा 18 जन दङ आरो बेयावनो बे 18 जननि गेजेरावनो जोंहा सासे नन टिचिं स्टाफ जायखौ जोंहा सुगिदार होननानै बुङो जोंहा बेजों गासै 19 जन जायो। मोनफ्रोमबो आयदानि फोरोंगिरिखौ लाखिनो हादोंना? जोङो बेखौ जोङो गोग्गायै जों बुंनो हागोन जे जोंनियावहाय दिनैसिम जेसेबांखिनि साबजेक्टफोर दङ बे मोनफ्रोमबो साबजेक्टनि थाखाय जोंहा आलादा आलादा फोरोंगिरि दंजोबखायो दा बेखौहाय जोङो दिनै जों बाख्नायनानै बुंनो हायो जोंहा साइन्सनि बेलायाव जोंहा मेथ्सनि बेलायाव बा हिस्ट्रिनि बेलायावनो जा जों मोनफ्रोमबो साबजेक्टनि बेलायावनो जोंहा गुबुन गुबुन जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरलायनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।